मेलखौ दैदेनलांनाय मानगोनां दैदेनगिरि आरो चिरां जिल्ला इउथ बिपिएफनि बिबानाव थानाय मानगोनां सन्जिब आदा आरो बेयाव आंजोंनो लोगोसे नुजाफैनो हानाय आंनि एक्स एनडिएफबि लोगो मानगोनां गेदेमा अफिसार बोरलाब सार आरो बे निजिरापारा गामिनि बे फुंबिलि समाव खामानि मावनांगौ गावनि बेस्थताखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे सावरायमेलाव नुजाथिफैनो हानाय रायजो राजा साफ्रोम नोंथांमोन आं गिबिसिनथारावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बयनिसिमबो बारग' एनडिएफबिनि जानानै आंनि गोजोन गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोनाय थाबाय। दिनै आंनि जि सिनायथि आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो हास्थायदों आङो दिनै बिपिएफनि मोनसे प्राइमारिनिबो आं मेम्बार नङा दिनै आङो बारग' एनडिएफबि थेवब्लाबो दिनै आङो बे बिपिएफनि जानानै नोंथांमोननि सेराव उदालगुरिनिफ्राय मानो फैदों बिनिनो माखासे एकदम सैथो बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आङो बे समाव नाजादों। जोंनि जि माने जारिमिन बे जारिमिनखौ दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ जोंनि जि गारबोनाय सम बे गारबोनाय समाव दिनै जों नोंथांमोनखौ नागारनानै अर्थात बर' हारिखौ नागारनानै बै जोंनि जारिमिना लिरफुंजायाखै बे गोथां जारिमिन जोंनि गारबोनाय मोनसे जारिमिन बे जारिमिनाव दिनै साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा जोंजों लोगोसे दङ आरो बे जारिमिनखौ जोंनि गोबां बर' रायजो राजाफोरा बा गोबां लाइमोनफोरा थै आरो जिउ बावनानै बेखौ सोरजिबोदों। दिनै बुहुमनि बिखायाव जोङो हारि बायदियै जोबलांनायनि लामायावमोन जोङो बुहुमनि बिखायाव जुजियाब्ला आं दिनै उदालगुरिनिफ्राय फैनानै नोंथांमोननि बे जायगायाव गावनि बिमानि रावजों जे आङो बाथ्रा फोरमायफैनो हादों जोङो बेबायदि अबस्थायाव गैलियामोन। थ' बेखौ नोजोर बोनानै बेखौ नुनानै दिनैसिमबो जोबथेसालियाव थानाय जोंनि गेदेमा रन्जन दैमारि सारा बै समाव 1986नि 3 अक्ट'बराव बिएसएफखौ जोनोम होदों रायजोफोर आरो बे बिएसएफआ फुटबल गेलेनो थाखाय जोनोम मोननाय संगठन नङा बे बिएसएफआ माबा थाखा फैसा खामायनो थाखाय जोनोम मोननाय बे संगठन नङामोन। बिएसएफआ जोंनि हा हुनि रैखाथिनि थाखाय जोंनि गोमालांनो नागिरनाय हारिखौ बुहुमनि बिखायाव दाफाफिननांगौनि थाखाय बे बिएसएफआ जोनोम मोन्दोंमोन आरो बे बिएसएफआ दिनै सुबुंखान्थिनि नियमजों सोमावसाराखैमोन जोङो आखायाव हाथियार लानानै सोमावसारनो गोनां जादोंमोन। जों मोन्थिदों बे लामाजों जुदि दावगायोब्ला जोंहा गोबां दुखु दाहा फैगोन जोङो जिउ बावनो गोनां जागोन जों गोबां खस्थ' मोनगोन बे गासै बाथ्राफोरखौ मिथिनानैबो उफाय गैयै जातिखौ बासायनो थाखाय जोङो बे अपसनखौ लानो गोनां जादों आरो गोबां जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरा बेयाव गावखौ बावसोमबोदों आरो दिनै मुंख्लं होनानै बिथांमोना गावसोरखौ दिन्थिनानै लादों। थ' बेबायदियै बै समनि जि जोंनि थासारि जोंनि राव हारिमुखौ दिनै जोङो खोमानानै लानो नागिरबायमोन गोबांथार जोंनि माने आसामाव थानाय गोबां दाब दाब जायगाफोराव जोंनि सुबुंफोर दङ नाथाय दिनै गावनि बिमानि राव गैलिया आइजोफोरा दख'ना गानलिया दख'नानि जायगायाव गुबुन गानबाय धोरोमा जोंहा बाथौ दंमोन बा जोंनि आसार खान्थिजों जोङो सिबियोमोन बेफोर गासै धोरोमफोराबो दिनै गोमालांबाय आरो जोंनि गासैखौबो जों नागारनानै गुबुनजों गोरोबफ्लेनो बायद' जाबायमोन। मैया आं जोंनि सासे केम्पेनारजों आङो मोनसे मिटिं खालामफादोंमोन जाय बेक्तिया एसपि जानानै रिटायार जानाय बिथाङा बुंदों आंनि बे पुलिस कालाव आंनि बे पुलिस सार्भिसाव 23 इयार्स आङो तिनिसुकिया डिब्रुगड़ बे ओनसोलजों आङो सार्भिस होबोदों आरो बे 23 इयार्सआव आं गोबां जायगायाव सार्भे खालामदों बे मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंबो बर'फ्रानो मेजरिटि नाथाय रावबो राव रोंलिया रावबो दख'ना गानलिया बिदि होननानै बिथाङा फोरमायदों आरो जारिमिना बेनो रोखा जों सानसेनि समाव सारा नर्थ इस्टआव बयनिख्रुइबो देरसिन मोनसे गिदिर हारिमोन जाय हारिया गावनि निजा भाबै सिनायथि दंमोन जाय हारिया गावनिनो आंगो मोनसे धोरोम दङमोन जाय हारिया जारिमिन दङमोन बे गिदिरसिन हारिया खिन्थु गिदिर हारिनि गोजौसिन गोरों हारिनि नासयनाय आरो नाख्रेबनायाव जोङो गोमालांनो बायद' जाबायमोन। जोङो दिनैनि दिनाव नोंथांमोना नाय सा सानजा भारतआव जुदि जोङो बयनिख्रुइबो देरसिन हारिमोनब्ला जों मानो दिनै मोजोमथि जाखो जारिमिनावथ' दिनै जों मोना हा गावनानै बर'फ्रा माने बांग्रिंजों खोबथेजानानै थैबायनाय जों मोना महामारि जाग्लुंनानै दिनै बर'फ्रा थैबाय आरो जोबलांबाय होननानै जों जारिमिनाव मोना मारै जों जोबदोंमोन जोंखौ नासयनाय आरो मुगैनायनि थाखाय जों बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनायनि लामायाव आरो बेखौ गाबखांनानैनो गोबां बर' फिसाफ्रा जोङो जाथि बायदि थांना थानो मोननांगौ जोंनि हायाव देदगा दुदगायै मान सन्मानजों थांना थानो मोननांगौ होननानै जोंनि जोहोलावफ्रा जिउ बावबोदों आरो जुजिबोदों। दिनै बै समाव जोङो जातिखौ जोबलांनायनि बेलायाव मोनसे वालफोर बायदि जानानै मैदेरफोर बायदि जों गसंथानानै जातिखौ बासायबोदों जिउ होबोदों। दिनै पृथिबियाव सोरखौबा मोजां मोननाय बा अननाया गोबां रोखोमनि दङ दिनै आङो आदाखौ जुदि मोजां मोनोबा आं बेनो थाखा फैसा होनानै बिथांखौ मोजां मोननो हायो खोथायै बाथ्रायैबो आं बिथांखौ मोजां मोननो हायो नाथाय बुहुमाव सोरखौबा मोजां मोननाया बयनिख्रुइबो देरसिन मोजां मोननायानो जाहैबाय जिउ थै आरो जिउ होनानै मोजां मोननाय थै आरो जिउ होनानै सोरखौबा जुदि मोजां मोनबायब्ला बबेबा हारिखौ मोजां मोनबायब्ला बिनिख्रुइ साबसिन मोजां मोननाय आरो पृथिबियाव एग्जाम्पल गैया आरो बे जारिमिनखौ दिनै एनडिएफबि बा बिएसएफआ सोरजिबोदों
दिनै जों जे मोजां मोनसे लामायाव थाबायनो मोन्दों दिनै बिएलटिनि दावहारु जोंनि मुंख्लं लोगोफ्राबो बे जारिमिनखौ सोरजिबोदों जोंनि जे मोनसे लामा मोजां जादों बेखौ जों ओरैनो मोनाखै जोंनियाव जे हस्पिटाल जादों जोंनियाव जे दिनै स्कुल कलेज जादों बेखौ जों ओरैनो मोनाखै जोंनि मुंख्लंफोरनि थै जिउनि बिनिमयावसो दिनै जों मोन्दों अर्थात बे बिटिसि ओनसोलनि साफ्रोम रायजो राजाफ्रा मोन्दों दिनै जोंनि आइजोफोरनि गोबांनि खाफालनि गोजा सिन्दुर खोमा नांनायनि थाखायसो जोङो बेबायदि सुबिदाखौ मोन्दों दिनै जे जों इउनिभारसिटि मोन्दों गोबां बर' रायजो राजाफ्रा बुख्रुब जानायनि थाखाय सुख्रुब जानायनि थाखाय बे बिटिसि ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफ्रा जोंनि सोमावसारनायाव इनडाइरेक्ट आरो डाइरेक्ट बाहागो लानायनि थाखायसो दिनै जों बेबायदि सुबिदाखौ मोन्दों जों मोजां लामा थाबायनो मोन्दों गोदो जोङो गोदोनि समखौ जेब्ला नायो बबेबा मोनसे दैखौ जों जुदि सानस्रिनानै बारनो गोनां जायोमोनब्ला बियो दिनै ब्रिज जाबाय बिनि साजों जोङो गोसो बायदियै जोङो हान्थिनो जों मोनबाय बे गासैखौ जोङो थै आरो जिउ बावनायनि थाखाय बा दुखु दाहा लानायनि थाखायसो जों मोन्दों जों ओरैनो मोनाखै गोदो जोङो बिएसएफ बा एमडिबि हिसाबै जाति बासायनायनि मुङाव जिबायदि खामानि मावबोबाय दिनैनि थारिखआवबो दिनै जोङो जोंनि हा हुखौ दिनै रैखाथि गैया नुदों राजखान्थिनि नोजोरजों दिनै हारि आरो हादोरा दिनै जोबलांनायनि लामायाव बेयाव दिनै जोङो बर'ल' नङा बिटिसिनि सिङाव थानाय जेसेबांखिनि जाति जनगोष्ठी दङ आदिबासि बेंगलि नेपालि बिहारि गासैबो दिनै मोनसे गिख्रंथाव अबस्थायाव फैदों बे राजखान्थिखौ लानानै आरो जों बेयावखायनो बारे बारे बुंबोदों राजखान्थिया ओरैबायदि गिदिर मोनसे वेपन मोनसे गिदिर हाथियार बे हाथियारा जुदि गोरोन्थि सुबुंनि आखायाव थायोब्ला बे हाथियारा जोंखौनो गावफाफिनो दिनै नोंथांमोना नायदो बे बिटिसिनि राजखान्थिया दिनै गोरोन्थि सुबुंनि आखायाव दिनै दङ आरो बे गोरोन्थि सुबुंनि आखायाव थानायनि थाखाय दिनै जोंखौ बे हाथियारा गावफाफिनदों दिनै जों जोंनि जायगायावनो होखारजादों जों जोंनि जायगायावनो न' सिफायनानै होजादों जोंनि जायगायाव दिनै थानसालिया रैखा गैया जादों जोंनि जायगायाव दिनै गिर्जाया रैखाथि गैया जादों बेयो दिनै राजखान्थि गोहोआ गुबुन गोरोन्थि सुबुंनियाव आखायाव दिनै थानायनि थाखाय दिनै बे राजखान्थिया जोंखौनो माने गावफाफिनदों बे बिराद गिदिर वेपन बेवहाय जों खावलायबोदों जों जेरावबो थांनानै जों फोरमायबोदों दिनै बे मोनसे गिख्रंथाव हाथियारखौ बा गोहो गोनां मोनसे हाथियार राजखान्थिनि जे हाथियार बेखौ जों गोरों मानसिफोरनो जों गथायनानै होनांगोन दिनै बारग' एनडिपिआ मानो बिपिएफनि जानानै फैखो नोंथांमोना नुदों बे क'क्राझार समस्तिनिफ्राय दिनै खाम्फा बरगयारि बिथाङा एमपि महरै केन्डिडेट बिजाथि महरै बिपिएफनिफ्राय थिसनजादों बे सासे गोरों व्यक्ति बिथांमोननि बे 15 बोसोर सासनाव दिनै जोंनि सुबुंफोरा रावबो होखारजायाखैमोन बिथांमोननि बे 15 बोसोराव जोंनि थानसालिया गिर्जाया दिनै सिफायना होजायाखैमोन बेयावहाय दिनै जों नोजोर बोदों जाय व्यक्तिफोरा दिनै हा बासायग्रा जाय व्यक्तिफोरा दिनै जोंखौ अनबोदों जोंनि लामा जायखौ लामा बनायनानै होबोदों जाय समाव जोङो खोमसियाव थानो गोनां जायोमोन बे समाव दिनै बिथांमोना जोंनो स्रां होदों बेबायदि व्यक्तिफोरखौ दिनै जोङो दिल्लीयाव दैथायहरनांगौ रायजोफोर इउपिपिएलआबो दंमोन आं एनडिपि हिसाबै दिनै मानो इउपिपिएलखौ जों सापर्ट खालामाखै आं जयन्त बसुमतारिनो भट होनांगौ होननानै आं मानो दिनै बुंनो हायाखै सैथो बाथ्राफ्रा दिनै बे 15 बोसोर बिपिएफनि सासन 17 बोसोर बिपिएफनि सासन आरो बे बोसोरब्रै इउपिपिएलनि जि सासन बे सासन बेबस्थाखौ जोङो नायबिजिरनो गोनां बाध्य जादों रायजोफोर बे बोसोरब्रैयावनो दिनै जोंनि हा हुआव थानाय जोंनि जायगायाव थानाय जोंनि रायजो राजाफ्रा दिनै आलाय सिलाय जानो गोनां जादों गोबांथार लाइमोनफ्रा दिनै साख्रि मोनाखै जोंनि फरेस्टनि जि रिभिनिउ जोंनि हा हुनि जि खाजोनानि जि थाखा फैसा बेफोरखौ दिनै बिटिसिआ बै समाव बिपिएफआ जोंनि लाइमोनफोरनो कन्ट्रेक्चुअल साख्रि होनानै जोंनि लाइमोनफोरखौ थांना थानायनि लामाखौ होदोंमोन नाथाय दिनैनि तारिखाव फरेस्टनि रयेल्टी जोंनि बे हानिफ्राय मोननाय जि खाजोनानि फैसा रांखावरि बेफोर गासैखौ दिनै आसाम स्टेटआ लांफाफिनदों बे बोसोरब्रैयावनो जों गासैखौबो नुदों आरो बे बोसोरब्रैयाव जोबथेसालियाव थानाय एनडिपिफोरा दिनै सासेबो गवाखै जोंनिनो गेदेमा बिथां रन्जन दैमारि फाउन्डार प्रेसिडेन्ट बिथाङा दिनै जोबथेसालियावनो थाबाय थानो गोनां जादों एनआइए नांनानै थानाय एनडिपिएसनि गोबां दैदेनगिरिफोरा दिनै जोबथेसालियाव थानो गोनां जादों बेवहाय बेबायदि जेंनाफोरखौ बोस्रांनांगौनि थाखाय जोङो बिपिएफ सापर्ट खालामनो फैदों रायजोफोर जोंहा फोथायनाय दङ नोंथांमोननियाव जों उदालगुरिनिफ्राय जे नोंथांमोनजों जों सावरायनो फैदों जोंहा फोथायनाय दङ गिलु बालु समाव नोंथांमोना जोंखौ सहाय खालामदों जोंखौ जाहोदों जोंखौ लोंहोदों जोंखौ दोनखोमादों जोंनि सोमावसारनायाव नोंथांमोना बाहागो लादों जाय समाव जोंखौ दोनखोमायोबा जोंखौ जाहोयोबा जोंखौ सहाय खालामोबा आर्मि पुलिसनि गुलियाव गुलि जानोबो गोनां जादों सोरबाया बुख्रुब जादों बे समावबो नोंथांमोना जोंखौ हेफाजाब आरो मदद होनो नागाराखै नाथाय दिनै जों जि खावलायदों नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैनांगौ बिपिएफनो होनांगौ नोंथांमोना खाम्फा बरगयारिखौ दिल्लीयाव एमपि महरै दैथायहरनांगौ होननानै जोंनि जि खावलायनाय बे खावलायनायाव नोंथांमोननि बे बेसेन गोसा भटआ गोग्लैयोबा बेबायदि जेल जानो गोनां गैया गिनो गोनां गैया दिनै नोंथांमोना साननानै नाय जों थाखा फैसा खामायनो थाखाय पलिटिक्स खालामाखै आं जुदि थाखा लुबिया मानसिबा इउपिपिएलआव थांगौमोन प्रमद बर'खौ आं सापर्ट खालामगौमोन बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल जयन जादों आरो कौटि थाखा बिथांमोना मोनदों रंजानानै बिथांमोना बेखौ फट' सेबखांनानै लादों बोरैबा लिक जानानै फेसबुकाव भाइरेल जादों बे दिनै सैथो जों दिनै जाथिनि हा हु जोंनि राव हारिमु गासैखौबो बासायनो थाखाय जोङो बिपिएफआव फैदों रायजोफोर बिपिएफनि जानानै जों भट बिनो फैदों आरो बेनो सैथो दिनै जोङो खाम्फा बरगयारि आरो हाग्रामा महिलारि बायदि दैदेनगिरि मोननाया जोंनि थाखाय खाफाल गोनां बे बिटिसिखौ बासायना लाखिनो थाखाय जोंनि राजखान्थियारि खुंथाय गोहोखौ जोंनि आखायाव लाखिफिननो थाखाय
गावनि धन सम्पति हा हु गासैखौबो दिनै फानजोबदों बेवहाय जों खावलायदों रायजोफोर जों जुदि बेखौ गोरों व्यक्ति बा हारि अनग्रा बा जोंनि बिटिसि बासिन्दाफोरखौ अनग्रा व्यक्तिनि आखायाव जुदि बे राजखान्थियारि गोहोआ थायाब्ला जोंहा हालाय सिलाय जागोन एनडिपिआ गोरोबथा जि खालामदों 2020 मायथाइयाव बे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंनो हास्थायदों बे बिटिआर गोरोबथायाव एनडिपिआ गोसो गैयामोन जोंनि लुबैनाय बायदि बे गोरोबथाया जायाखै जायनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो जेलाव दङ जायनि थाखाय जोंनि मुंख्लंफोरा दिनै जेबो अनसुंथाइ मोनाखै जायनि थाखाय जोंनि गोबां सेंग्राफोरा दिनै बाहेरायाव थानाय जायफोर दङ बिथांमोना रावहाबो केसआ दिनै जोबनानै फैयाखै बे दिनै फोरमान जोंनि लुबैनाया बेसेबांबा गोजौआवमोन जोंनि दावहाया बेसेबांबा गोजौआवमोन दिनैसिमबो हारिया थांनानै थाथों होननानै जोंनि मुंख्लंफोरनि गोथै स'आ भुटाननि हाजो गेजेराव स्रियै उन्दुनानै दं सोरनिबा मुंख्लंनि गोथै स'आ दिनै नोंथांमोननि सेराव थानाय मानासनि अरनबारि सेराव दिनै स्रियै उन्दुनानै दं हारिया थांना थाथों होननानै दिनै म्यानमार आरो बांलादेशआव जोंनि मुंख्लंफोरनि गोथै स'आ दं जोंनि सोमावसारनाया बेसेबांबा गोजौआवमोन आरो जों जि गोसोखां बिलाइखौ सेबखांनानै होदोंमोन भारत सरकारनो बे गोसोखां बिलाइनिफ्राय जुदि एमअएस महरै दफा महरै जुदि जों मोनबोनायमोनब्ला जों हारिया गोजोनगौमोन आरो जोंनि गासै जेंनाफोरा जोबनानै फैगौमोन रायजोफोर 2003 मायथाइयाव बिएलटिआ जि बिटिसि सुक्ति खालामबाय बे सुक्तिया मोजांनि थाखाय जोंनि लामाफोरा सोलायबाय जाय समाव जोंहा पाका लामा गैयामोन दैज्लां बोथोरनि समाव जोङो हाब्रु दैब्रु थाबायनो गोनां जायोमोन आयंमोना मोजां मोनथिगोन बैसोगोरा सुबुं बै समनि जोंनि रायजो जानाय जोंनि थासारिया माबायदिमोन जोङो खोमसि हरनि समाव खोमसि थानो गोनां जायोमोन बिटिसि सुक्ति जाबाय सुक्तिया मोजांखाय जोंनि गेजेराव जौगानाया फैबाय अकस्मात मोनसे डेभेलपमेन्टआ फैबाय चेन्ज जाफैबाय आरो बे फिलिंसखौ बे साननायखौ साफ्रोम रायजो राजाफोरा मोनदांबाय आरो बेयाव बाहागो लानो मोनबाय दिनै बिटिसि जानायाव नोंगौ बर'फ्रा फ्रन्ट लाइनाव थादों बिएलटि बा एनडिपि जानानै नाथाय बिटिसि जानाय लोगो लोगोनो जि लामा मोजां जाबाय बेयाव बर'ल' थाबायाखै बेयाव थानाय साफ्रोम जाति जनगोष्ठी बेंगलि आदिबासि गरखा जों गासैबो थाबायदों हस्पिटाल जाबाय जों गासैबो बेयाव ट्रिटमेन्ट लादों तो जोङो नांनाय आरो जुजिनायनि थाखाय गासैखौबो मोनदों दिनै बे सा खोन्दोआव थानाय गासै जाति जनगोष्ठीया दिनै आसामजों मुगैनानै दोनजादोंमोन जों जेबोखौनो मोनाखैमोन जोंखौ नायस'राखैमोन नरक बायदि जोंखौ गारसोनानै दोनदोंमोन तो बिनिफ्राय दिनै बिएलटिआ बिटिसि सुक्ति खालामनानै बेखौ उद्धार खालामदों आरो बिएलटिनि सोमावसारनायाव दिनै बर'ल' नङा डाइरेक्ट इनडाइरेक्ट बेंगलि बिहारि जोंनि बे ओनसोलाव थानाय गासैबो जोंखौ सहाय खालामदों जोंजों लोगोसे थाफादों बेवहायनो जों गासैखौबो जोङो समान समानै मोनदों बेखौ जोङो बुंनो हायो नाथाय दुखुनांथावना बाथ्रा जोङो जि लुबैनाय बे लुबैनाया दिनै सेबखांजायाखै आरो जों जेब्ला गोरोबथा खालामबाय गोरोबथा खालामनानै जों भारत सरकारनो जोंनि गासै हाथियारफोरखौ गथायदों रायजोफोर जोंनि गासै हाथियारफोरखौ जों भारत सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय जोङो बे लामाखौ आरो लाफिनलिया जों गोदान लामा हान्थिनोसै बे नियम जेब्ला गोरोबथा जायो अब्ला गावनिफ्राय माबा मोनसे होनानै सारेन्डार जानो गोनां जायो नाथाय जोंनि बे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि बिटिआर गोरोबथा बे गोरोबथायाव दिनै एनडिपिआल' सागान होआखै दुलाराय बर' फरायसा आफादाबो सागान होदों बिथांमोनाबो सारेन्डार जादों बिथांमोना माखौ होना सारेन्डार जादों गोबां रायजो राजाफोरा हमनो हायाखै दिनैबो बुजियाखै जों बेखौनो फोरमायगासिनो दङ बिथांमोना हा होनानै सारेन्डार जादों रायजोफोर बिटिआरनि एमअएसआव मोनसे दफा दङ 7.2 जेसेबांखिनि ग्रेजिं लेन्ड जेसेबांखिनि गभर्नमेन्ट लेन्ड जेसेबांखिनि फरेस्ट लेन्ड दङ बे बिटिएडिआव बे गासै हाखौ आसाम सरकारा लांफिननाय जागोन होननाय मोनसे दफा दङ आरो बै दफायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि सारेन्डाराव गथायनाय मोनसे हाथियार नाथाय जों नायबाय जि ग्रेजिं लेन्ड होननानै बेयाव मख'दों जि फरेस्ट लेन्ड होननानै मख'दों जि माने सरकारि हा होननानै बेयाव मख'दों बे हाया दिनै सरकारनि नङा जोंनि थागिबि सुबुंफोरा बेयाव रायजो जादों बबेबा मोनसे ग्रेजिं लेन्डआव दिनै गय गायनानै बबेबा न'खरा थांनानै थादों बबेबा मोनसे दिनै सरकारि हायावनो दिनै जोंनि सुबुंफोरा माइ गायनानै गावखौ फोथांनानै लाखिदों नाथाय बे हाखौ दिनै आसाम सरकारा लांफाफिनदों बोरै लांखो दुलाराय बर' फरायसाया बेखौ बिटिआरनि सुक्तियाव गथायनानै होनानै सारेन्डार जादों आरो लोगोसे आलादा रायजो बर'लेण्डखौ बिथांमोना सोरखारनो गथायनानै सारेन्डार जादों फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ दा बे सरकारनो गथायनाय जि मोनसे दफा बिनि गेजेरजों जोंहा मा गिलु बालु सम फैदों दिनै बेयाव जायफोरा न'खर खुंगिरि जायफोरा दैदेनगिरि नोंथांमोना मोनथिगोन मजादारा दिनै मियादिनि अनगायै गुबुन हानि खाजोना लालिया सोरबा थांदों ना मजादारनाव थांदों आरामा थांदों मालाबा थांदों सोरबा मजादारा दिनैनि थारिखआव मियादि नङै हानि खाजोना लालिया 100 नियानि खाजोना हैथां नोंसोर लायो नामा 60 हानि खाजोना हैथां नोंसोर लायो नामा मानो लालिया खारन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनो फाननानै फैबाय नोंगौ दिनै बे हाया 100 निया नोंगौ बे हाया दिनै 60 थेवब्लाबो जोंनि सुबुङा बेयाव थांनानै दङ सोरबाया बेयाव न'खर जादों गावनि गथ' गथायखौ बेयाव खांदों फेदेरदों दिनै बे हाखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनो दिनै फाननानै फैदों रायजोफोर बे बयनिख्रुइ गिलु बालु मानोथो दिनै आसामा बेखौ लाफाफिनखो जोंनि हाखौलाय मानो नोजोर होखो भारताव मोनसे आयेन जादों रायजोफोर का होननाय बे आयेननि गेजेरजों गुबुनाव थानाय हिन्दु फोथायारिफोरखौ लाबोनो नागिरदों आरो जोंनि बे हाफोराव दोनथ'नो नागिरदों बेवहाय बेबायदि गिख्रंथाव जोंनि हाया जोंनि राव हारिमुवा दिनै रैखाथि गैया जादों जोंनि हायावनो दिनै जोंनो न' सिफायनानै होजादों जोंनि हायावनो दिनै बाथौ थानसालिया सिफायनानै होजादों जोंनि हायावनो दिनै गिर्जाया दिनै सिफायना होजादों
जोंहा दिनै धोरोमाबो रैखाथि गैया जादों बेनिखायनो बे गासै जेंनानिफ्राय बासायनांगौनि थाखाय हारिखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय एनडिएफबिआ दिनै खामानि मावदों आरो बिपिएफनि केन्डिडेट अर्थात बिजाथि खाम्फा बरगयारि बिथांखौ दिल्लीयाव एमपि महरै दैथायहरनांगौनि थाखाय जों जेरावबो खावलायबोदों आंहा गुबुनाव दिनै मिटिं दंबावो जिखिनि बाथ्राफोरखौ नोंथांमोननो खोन्थाबाय गासैबो सैथो दिनै जोंनि लोगोफोरा गवाखै जोंनि सारमोना मालाबा मेडियायाव कभार खालामो बिथांमोना भिडिअ बानायनानै दामनानै होदों जों नुदों जोंनि लोगोफोरनि बिमा बिफाफोरा दिनै बोराय बुरै जाबाय प्लास्टिकनि न'नि सिङाव थायो बिसालाखौ नेबाय थादों थैनायनि सिगां बै बिसालानि मावनायनि बोथिसे ओंखाम जानो दिनै जोंनि आइ आफामोना नेबाय थादों बै बिमा बिफाफोरा दिनै अधिकार गैयामोन नामा थैनायनि सिगां गावनि फिसालाजों रायजो जालांनो खबरसे बिथांमोननि मावनायनि ओंखाम मोनजालांनायनि अधिकार गैयामोन नामा दिनै बेबायदि असान्तियाव दङ दावहारु लोगोफोरा दिनै बे जारिमिनखौ सोर लाबोदों प्रमद बर' बिथाङा लाबोदों बेबायदि अलखदाव दुखुआव थानायखौनो सान्ति फैबायनानै मेडिया मोनबानो माइक्र'फन मोनबानो बिथाङा होज्रिखाव बुंदों नाथाय जोङो रंजानो हायाखै बावैसो समनि सिगां मोनसे माने कल रेकर्ड ससियेल मिडिया बा फेसबुकाव दिनै फैदोंमोन जे बिफाया थैबाय बिफाखौ बान गारनो थाखाय बिथाङा सुटि बिदों बेखौबो मोनाखै गोबांथार दुखु खालामदों हिनजाव दङमोन हिनजावा मालाय मारै थाबाय थानो थाखा गैया फैसा गैया हिनजावाबो नागारलांबाय गोरलै गथ' दङ बिमा बुरैया दिनै बेखौ खांबाय थानो गोनां जादों दिनै बे गथ'फ्रा बिफाखौ लानानै रायजो मोनजानांगौनि गोरलै समाव दिनै गावनि बिफाजों थाफानांगौनि मोन्थाय गैयामोन नामा दिनै बेबायदि जाथाय दङ गोरलै समावनो बिफाया जोबथेसालियाव थांनानै थाबाय फिसाजोआ देरबाय दिनै 11 इयार्ससो जाबाय बिफाखौ नायनो थांबा सिनाय मोना पुलिसखौनो बाबा होननानै बुंदों बेबायदि गोबां दुखुनांथावना जारिमिन जोंनि गेजेराव दङ जाय दैदेनगिरि बा जाय जोंनि जोहोलावफोरनि थाखाय जों दिनै थांनानै दङ जोंनि बे लामा लुमाया दिनै मोजां जादों जोंनियाव स्कुल फैदों कलेज फैदों हस्पिटाल फैदों बै दावहारुफोरखौ दिनै बे प्रमद बर' बिथाङा इनाय बानाय जोबथेसालियाव सोनानै दोनदों बिथाङा बर'ना बर'नि गोबांथार फोरमान जोंनाव दङ बेयावहाय खावलायदों रायजो राजा नोंथांमोननि बे बेसेन गोसा भटखौ फैगौ जानो गोनां 7 तारिखनि जि बिसायख'थि बेयाव नांगोलनि सावगारियाव होनानै खाम्फा बरगयारिखौ नोंथांमोना दिल्लीयाव एमपि महरै दैथायहरगोन होननानै फोथायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।